Sơn. 왜 안 오고 있나? 시리시리 고랑확. 다나서나만이 왜 가르등? 나우부와 섬랑등 나타이정 하리고 시위는 마플라바브 바우는 못내 농아. 짜이 뭘 하리니? नोंसोर बायदि फोथायखेबस'नि थाखायनो बे बर'नि बिर जोहोलावफोरा गाव गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां आलादा रायजोनि सिमांखौ मोगथाव जाफुंनांगौबा जों बयबो गिनाय मेंग्लिनाय बानाय बेफोरबादि गाज्रि आखुनिफ्राय गोजान जानांगोन मा खन्था रायलायबाय थादों बेहाय असी साहब बे लामायाव आगान होबाय जेब्ला सानसेब्लाबो जों जेलनि ओंखाम जाखानांगोन बे बाथ्राखौ मिथिसेयावबो जों बे लामायाव आगान होदों अब्ला साननानै नाय हारिनि सेन्टिमेन्टआ जोंनि सोलेराव माबायदि रोदा रोदा हाबनानै दं